खुलुमबाय बयखौबो गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयखौबो बावहरनाय थाबाय। वेलकाम टु क'क्राझार, वेलकाम टु दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट। दायो आं दंफैयो क'क्राझारावहाय दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट नायनो फैदों। दिनै अपेनिं जागोन। नै बिथिंहाय थांबाय थादों जोङो। टिकेट लानो गोनां जायोलै, टिकेट दिनै फ्रि होदोंमोन, अब्लाबो नै एन्ट्रिनि थाखाय टिकेट लानो गोनां जाबाय। नायनोसै सिङाव माबायदि। बेनो जागायनाय लामानिफ्राय बिथिंहाय नै आदामोन दङ, जोंना फंबाय दङ, नै सिंगार दङ, ओमफ्राय बिथिंहाय दङ आगोलथिंहाय। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो बेसे हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बेनि ग्राउन्डआव जेसेबां कालचार प्रग्राम जागोन आरो लोगोसे गेम्स जागोन, बेखौ आं बेसे हायो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जागाखौ माबायदि मोनगोन बेखौथ' बुंनो हाला नङा होमबा, गोसो बायदिथ' हाबनो हानाय नंला। मोनसे रुल्स थाबाय हिसाबै नङा होमबा, आर्मिफोरा बेखौ अर्गेनाइज खालामदों। बेयो रुल्सआ थाखागोन, बेखौ पालन खालामखानांगोन नङा होमबा। स' नायलांबाय था नोंथांमोना। Khulumbai, Namaste, and a very warm welcome to the opening ceremony of the Indian Oil Presence Durand Cup, powered by Coal India, organized by Indian Armed Forces and supported by Government of Assam and Bodoland Territorial Region. असम दिन दूनी और रात चौगुनी प्रगति करता रहे। साथियों, असम ने भी हाल ही के दिनों में स्पोर्ट्स के क्षेत्र में काफी प्रगति की है। हमने ऐसे अनेक खिलाड़ी देखे। Fourth team to be played in the opening game of 132nd edition of Indian World Durand Cup. Please give a huge round of applause for Team Rajasthan United FC and Bodoland FC. The Chief Minister of Assam, Dr. Himanta Biswa Sharma, wishing the players of both the teams, the Bodoland FC and the Rajasthan United FC, the players of both, and it is a tournament where the winning team walks away with 3 trophies. And as you can see, it's already displayed in the field of play area. And the 3 trophies are the Durand Cup, a rolling trophy, and the original prize, the Shimla trophy, also a rolling trophy.
स्टार्ट जाबायनो माबाय नांदों ना पिंक कालार नामा गोमो गोमोआ बड'लेण्डआ गोमो गोमा बड'लेण्ड अर्जुन मान जि अर्जुन क्लाबा लाबोनाय बे सासे नैबे शिलंनि Dengar karaso. Ini bibion apa? Ini tanah kayak apa? Ini juga, ini juga. Hai, lawan deh burko. Hari ini mana? 17 sah? Kayak gitu. पाब्लिकखौ नाय अखा हाबाबो खाराखै ओरैबादि सापर्ट बड'लेण्डनि दासिमबो स्कर खालामनो हायाखै मोननैनि टीमाबो 0-0 तामाम अखा गोसानै अब्लाबो गेमा थाद'आयै सोलिगासिनो दङ बड'लेण्ड एफसि आरो लोगोसे राजस्थान बे मोननै गोख्रों टीमनि गेजेराव दायो सोलिगासिनो दङ दा मोननै टीमा दासिमबो स्कर जायाखै मेंनाया खम जादों थारमाने गोलो बारा नायदों अब्लाबो सासे मानसि थायाखैना अब्लाबो पुरान नायगासिनो दङ सेकेन्ड हाफनि उनाव नै गेमा स्टार्ट जाबाय दायो पुरा पानि माने दैया जाबाय नै हमना ला ओरैबायदि स्पिडा दंखाया अब्लाबो उपाय गैया गेमखौ सलायनो गोनां जाबाय गल जानो चान्स दङ राजस्थाना सोदोंमोन गल Oh my God! बाख्नायजाथाव मानसिफ्रा नै जेसेबां अखा गोसा हाबाबो अब्लाबो सासेबो मानसि थाङाखैना सिजानाय नायगासिनो नायनानै फुरा फुरथि मानिनांगोन दे मानिनांगोन Rajasthan sobai. Rajasthan sobai Bodoland ko. Apne chance dongbawomen Rajasthana Bodoland FC ko sono chance खालामबावदोंमोन नाथाय हाफ सोनो हायासै Bodoland FC आबो सोनो सेस्था खालामगासिनो
नाथाय हायाखै नै अखाया जोबोर स्पिड हानायनि थाखायनो गेमखौ दोनथ'नो गोनां जाबाय नै दोनथ'दो गेमखौ अखाया खमायोबा होफाफिननो हागौ दासिम राजस्थानआ 1 स्कर खालामना दोननाय बड'लेण्ड एफसिखौ अखायाबो जोबोर हाबायना डिस्टार्ब जादों केमेरा हमनोबो